दिनैहाय गणेश मन्दिराव फुजा होनो फैदों नालाय जोङो ओमफ्राय दा मन्दिराव सहैबाय जायगानि नामा गणेश फोथार ना गणेश फोथार बगादला गणेश फोथार जोङो फुजा होलांसै हा बेवहाय मा माबानो जागोन दे मन्दिरा बेनो जों फुजा होखांबाय ओमफ्रायो फुरैफ्राबो जोंनि गासिबो बर' फैजोबखासै आरो दा फुजा होखांबाय जोङो दा बे बाबामोननावहाय फंनैसो बे मन्दिरनि बारै बोरै माने अन्थाइयाव बिदि मुर्ति जाखाङा बेखौ माने सोंनानै लानोसै आरोना लोगोफोर जोंनि आबै आबौआ जेब्ला नैबे गामियाव स्थापन बा गामि खुंजेनदोंमोन बे समाव अरायबो नैबे जायगाया हाग्रा गोजामोन दा बे जोंनिनो बे गामिनिनो बाउन्डारि नालाय दा नैबे समाव माने जोंनि आबै आबौआ माने बे जायगाया माने हाग्राखाय बा रायजोनिनो बाउन्डारि हिसाबै दंमोन दा नैबे एवनायाव जोंहा नैबे गणपति बाबाखौ नुदों बा बे अन्थाइजोंनो नुजाथिखानाय ओमफ्राय बे बाबाया बबे समनिफ्राय ओंखारदों बेखौ जोंनि आबै आबौआबो मिथिया बा बुंनो हाया अब्लाबो जोंनि रायजोआ नैबेखौ बै समनिफ्राय नुनाय हिसाबै बै समनिफ्राय माने सिबिबोदों बे सिबिनाया ओरैबायदि बे समाव माने लामा बायदिसिनाबो गैबाङामोन नालाय दा अब्लाबो जों बेखौ फुङाव फंसे हिसाब फंसेनि फारि लानानै माने सिबियोमोन आरो बै समाव दा माने बिनि उनाव बिदिनो एसे गोसारनानै बिदिनो मानसिफोरा बिदिनो सिबिग्राफ्रा एसे गोबां जानायनि उनाव बिदिनो जोङो दा बिदिनो दा देरलांबाय थाबाय बा बिदिनो नैबे गणपति बाबाखौ बिदिनो गुबुन गुबुन जायगा बा जिल्लानिफ्राय बिदिनो दा दर्शन खालामफैयो दा बर्थमान फैबायानो थायो आरो दा जों नैबेखौ बुंनो हाया जे मा नैबे बाबानि बबे समाव ओंखारदों नैबेखौ जों दा बुंनो हाया बियो बबे समनिफ्राय बिदिनो नुजाथिनानै दंमोन बेखौ जों मिथिनो मोनाखै आरो अब्लाबो जों दा बेखौ बे गामि जोंनि गामिनि मुङा जाबाय बगादल बे बगादल गामिया बे मोनसे गामियानो दा बेखौ बर्थमान सिबिबाय थायो आरो Papa, sopi ay sana di sana Rania, yung iba na na. बिसोरखौ खुलुमबाय जोङो थांसै दा फुजा होखांबाय बिदाय लाबाय मानसिफ्रा बिराद दंफैयो फुजा होफैग्राफोर A few moments later. आरोबाव मोनसेबाव मन्दिराव फुजा होबावो जोङो बेना जाबाय दुर्गा मानि मन्दिरमोन आरो बे मन्दिरखौ सिनायदों बे आं हमथुमा माखाया खोथाखौ मानो होनबा नोंनि आइ फुजा खांनानै ओंखाम उखैनानै ओरैबायदि लामायाव जिरायनानै जाबाय प्रसाद जाबाय साहा लोंबाय माने मिरामिस आरोना नै सिरा एवखाना लाबोलायदों मादैया हाथारलानो बिसोर ओंखाम उखैनानै दुइथा जाबाय जों माने मोननै मोनथाम मन्दिर हाबदों नालाय बेनि थाखायनो आरोना लेट जाबाय एसे मा ओंखाम उखैबाय नोङो उखैबाय उखैयाखै फुजाग्रा पार्टनारा नै मन्दिरा साइस नुदों नोंखौबो जानला मोनला जानला गाबोंबा जालालै सिराखौ माबा एसे ना सिराफ्राव उदैखौ माबा जायो सालोंनाया जेबो गैया गैला खुनुरुखुम थाबथाम मोजां थान्दानो नै माबा मैगंलायनो हाबो माइ गायनाय आरामनो बार खोलो खोलो नांनाय
ओंखाम महर नुवाखै ओमफ्राय उखैथारबाय ओंखाम महर नायनो लुबैथारबाय नो बेयो आंथ' बिदि फुजा होबा ओंखामखौ नुफैखाया एबार थांसै आरोना आबैमोनावसो ओंखामा लेथ्रा खालामखायाखै नै जोंना साफासो आरामनो सोरबा सोरबा जानानै लेथ्रा खालामना गालाङो ना पेकिं खालामफिनजोब्बाय जेबो नंखाया साहाजों प्रसाद जादोंल' आरोना ओंखामखौनो हाथारला हनै थांफिनसै दा ओंखाम जानांलालै ना प्रसाद जानानै ओंखाम जाबाय थानांला प्रसाद जानानै 1 hour later. आं दाखालिनो थांना फैदों नोंसोर सानसेल' जायो मोनफोराव गथ'फोर बुलाय जादों आबु बोथोरनि नाखौ अरबायनो बेयो बै सासेया nih warna sama aku ternaknya kali gegli lo dan pingkal aku sedang naik kanda nih kanda sangat semua dan belas usin juga kanda ya wow bunyinya dia mama kasih nih mau itu dah mana saja mau kerah ya aku saja Maka, misalnya iya. Zaigan. Ganden baik, so jalan lo. Nih, sampai turun. The next day. Kusia sagra. Gua main nih. Woi, plastik habis. Apa bego je bukan guna ini? Itu kusia siapa? Ini sudah. Ayah, siapa Habis. Kita pada bisnis buku. Oh. संबाय मोनबाय सानद्रि मोनबाय बिराद गोजोनबाय बे बायरायावसो थांनाय आलादा Ya, baik dari sini no. Kasih ada. Kita थांफान बा उनावहाय बेनो खोनानो आंनि सेमफ्रेला हाबलाय मोनदा गस्लाया हामदोंना नों मेजानो मैया आंनाव बिबाय थानाया 20 थाखा आं नोंनो 200 खौनो होनांबाय 20 थाखा होआ 20 थाखाया 20 ल'मोन नालाय बे 200 होलांबाय नोंनो जाय थांसै माबानायबो जायासै आयो ना आमाय फिसिनाव हाबफैलायबाय आरोना आंसो गासिखौबो माने बाय थाथा होनबाय ना नै आमायनि फिसा ओमफ्राय आंनि दासो फैदों अन्थाव बाथाव बोरैबा मेथाइ जाबाय थाबाय नोङो मा फैबाय मा गिफ्ट मोनलायबाय नामा फिसासो जाहाबोलाय माबा आसार apa bilik Abu Meher ayo माबाखौसो इले जाबसो नङासै जोंना थांफाग्रा लोगोफ्रा आं सेस क'क्राझाराव लांफाजोबसै थांजोबसै ना नोंसोरो थांफाजोबसै आं थाङा थाङासै लेवबाय आङो देरबासो थांगोन मेट्रिकबासो थांगोन हाबफिनसै जोंहा कार्बिआंलंनिफ्राय बिराद न' हाबबाय आरो ज'नो मादैमोननियाव 나 빠져 상은아 이만나 Bye गासिबो थांबाय आबै औ बाय दसे थादो मानसिफ्रा गासिबो
थांबाय बाय बाय बादै हा हा फैफिनगोन थांबाय आदै सानै बाय बाय इयाथ' दा हनै आमाइखौ नुरासै आमाइ थांबाय आमाइ बाय बाय